ये वाला निकालिए भाई ये इधर देखो भाई तो अभी बॉयज तुम्हारा अभी क्या होगा तुम्हारा जेब तो मेरे पास है अभी प्यार करता था मैं उससे वो किसी और के साथ शादी हो गया पुर हो गया वेलकम बैक टू द चैनल तो दिनै भिडिअ ओरैबायदि स्पेशल जानो थांगासिनो आरोना तो नोंथांमोना माने थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ न मानि सायाव भिडिअ जानो थांगासिनो लोगोफोर आं दिनै थांनो नागिरदों आसामनि बाहेराव आरोना माने फार्स्ट टाइम आङो आंनि बाइकजों आसामनि बाहेराव थांसै माने वेस्ट बेंगलाव दा आं थांनो नागिरदों तो माने नै दायो माने थांनो ओंखारनायावसो माने अखाया माने दाबो गाराखै आरोना तो आं गिबियावनो थांगोन गसाइगावआव तो गसाइगावआव सासे स्पेशल पार्सनखौ आं पिकआप खालामना थांगासिनो सिदा वेस्ट बेंगल तो बडि दाबा गोजान थांगासिनो भिडिअ तो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना तो बे अखायासो आरोना बे अखाया बिराद खस्थ' होबाय आंखौ तो नायदो गाइस बोथोरखौ ओरैबायदि सुहाना मौसम आरोना खिन्थु मोनसे बाथ्रा बिदि माने अखा सिजानानै माने वेस्ट बेंगल थांनाया मोनसे बहुत चेलेन्जनि बाथ्रा आरोना माने देहाया लोमजानोबो हागौ ओरैबायदि गोजान वेस्ट बेंगल बिनिफ्राय आरोना बाय द वे जस दोङो जस तो दायो आं मोनसे लोगोफोर दतमा आरोना तो दतमानिफ्राय आं थांगोन गसाइगाव खासे सिख्ला माबाखौ खाथिखाना वेस्ट बेंगल लेट्स गो फाइनाली आगैखौ लोगो मोनबाय नै जोंनिया जि समायनाखा आगैया जोंनिया आं नङालै तो दायो गिबियावनो आगै लाहानाव ओंखाम जाहैनोसै बिनिफ्राय सिदा माबाना वेस्ट बेंगल नै दायो आं सफैबाय आगैलानि न'आव आरोना तो नै जोंनि आगैया आंखौ बरायलायनो आयु फाग्लिनो नांलामोनलै थेंक इउ स' माच आयु खुलुमनो मोनालै बिदासो खुलुमनांगौ दे जों नै जानोसै गिबियावनो बिनिफ्राय सिमसै ना जोंनिया फाइनालि दायो जोङो बारबाय आसामखौ आरोना तो नैबेनो जाबाय जोंनि आसामनि बर्डार संकस दैमा तो बेखौ बारनानै जोङो माने माबाखौ मोनसिगोन आरोना वेस्ट बेंगल दा आगैया एसे बुंदो वेस्ट बेंगल फाइनालि जोङो वेस्ट बेंगल मोनफैबाय नै माने आङो लाइफआव फार्स्ट टाइम आरोना आंनि बाइकजों बिदि माने आसामनि बायरायाव फैनाया बिराद मोजां नांदों मोनसे फाइनालि दायो जों सफैबाय वेस्ट बेंगल जोंनि भाई गरीब वेलकम नहीं करेगा क्या वेलकम यस इस तरफ है हमारा आर्टिस्ट देखो तो जरा थैंक यू सो मच ब्रो हमको तो लोगो दायो जों नै जोंनिया वेस्ट बेंगलनि बर' गामि बेरायगासिनो जोंनिया ब्रादारा जोंखौ बेरायहोगासिनो आरोना तो दिनै फैनायनि मेन जाहोना जाबाय जोंनिया ब्रादारा आंखौ गोदोनिफ्रायनो लिंबाय थादोंमोन आं माने गोबां बोसोरनिफ्रायनो आङो माने मोनसे डिजायर दङमोन आरोना माने फैनो लुबैनाय माने वेस्ट बेंगलनि बर' गामि नायनाय तो दिनै ब्र'नि थाखाय जाबाय माने पसिबोल जाबाय तो बिराद मोजां नांदों ओमफ्राय आंजों लोगोसे फैबा जों आगैया मानो फैदों बेखौ देखाय बुंगासिनो आगैया जाबाय जोंनिया बि बयस ब्रादारनि गार्लफ्रेन्ड तो आं बि बयसनि गार्लफ्रेन्डखौ दिनै सिबाय आरोना ने आंनो जागोन जाया ओमफ्राय जा किउटखा माने नंगौ माने आगैया आंखौ लोगो हमनो होनना माने कल खालामबाय थादोंमोन गोदोनिफ्राय नङा माने तो दिनै जोङो लोगो मोनलायबाय तो ओमफ्राय आगैया बुंबाय जे माने आगैया माने वेस्ट बेंगलाव मोनसे फिसा खामानि दंखायो तो बेनिखाय आंजों माने बेखौ लाबोफानाय जाबाय आरोना खाथिखा जोंनि माने आगैमोननि न'निफ्राय 20 किल'मिटार फैबानो नैबे गामिखौ मोनो आरोना जास्ट खाथिसो आरोना तो बेनोसै तो दायो जों बेरायगासिनो बेनोसै तो नायदो नै बेंगलनि बर' गामि मोनसे ड्रिम साक्सेस जाबाय माने कमप्लिट थैंक यू ब्रो थैंक यू सो मच वेलकम लोगोफोर नायदो नै वेस्ट बेंगलनि बर' गामि नायदो बोरै मोजां खिन्थु सिगां माने बिराद गोदोर बारहुंखा फैनो थांबाय नै बिनिखायनो सब बायजोब्बाय आरोना बिफां लाइफां गयफोराबो खमजोब्बाय नै दाबो दोङो ना ब्र' सब बायजोबनाय आरोना न'फोराबो ब्रादारनि न'आव बायदो आरोना मोनसे तो एसे दुखु नांथावना जाना थांबाय वेस्ट बेंगलाव माने गामिया ओरैबायदि सान्ति आरोना माने गामि गेजेरबाबो बिदि फिसा लामा दङ पाखानि तो बिदि आरोना बिजा न' हाबो माने टाउन बायदि आरोना टाउन जैसा है बहुत अच्छा लगा आखिर मतलब छोटा टाउन किन्तु बे टाउननिफ्राय बहुत गोजानाव किन्तु टाउन बायदि आरोना जागाया नै गैया थांसिगोन आरोना बाय दे माने आङो एसे हर थानोसै जोंनिया ब्रादार लानाव मो थांखोलै जोंनियालाय जोंनि आगैया एसे फाखोसो लाना फैबाय आरोना देखायना फैबाय दे मोनागोन दे बाय दे लोगोफोर दायो माने आगैया थांबाय आरोना तो दिनै आं जोंनि ब्रादारनि न'आव थांसै गाबोननिफ्राय जों बहुत बेरायनोसै कार्बि आंलंनि बहुत जायगाखौ जों एक्सप्लर खालामसै कार्बि आंलं वेस्ट बेंगल
तो बारे लोगोफोर तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे दे तो आगैया जास्ट आं आगैया मोनसे माने खामानि दोंखायोमोन आरोना तो गसाइगावनिफ्राय आगैया लाना फैफाबाय इसोर नायनो होनायखाय तो आगैखौ दा थांफिन होबाय आरोना तो थांफिनबाय आगैया तो बेनिफ्राय बेलेग साननो नाङा जेबो नङा जास्ट आगैसो आं जास्ट एरनो फान खालामो जेबो नङा आरोना तो बेनिसै तो गाबोननिफ्राय धामाका ब्लग फैगासिनो ब्र' तो गासैबो नायबाय थाबानो जाबाय तो मिलते नेक्स्ट भिडिअ में बाय बाय